अखा हादों आरोना लोगोफोर जोंनिथिं बेनिखायनो गुदुं गुदुं साय लोंनोसै आरोना गाइखेरनि आरामहाय साय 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 गोदोराथ' नङा फिसाया मामब्रें खोनायाखै मानो माबाफोर दामलाबायनोसै नामा दाङाखैनो मायाबा दावथारै नाथाय बोरैबा थाराखौनो गारबोजोब्बाय थारायासो गोथाव जायो है नैयाव उसको साफ करना है अभी नांजोबाथाय खारनाय नङा जाबाय आरोना लोगोफोर रेडि जोंनिया मासरुमा नै लोगोफोर नाथुर गोरान बेखौ बाथोन देगोन आरोना लोगोफोर बियो नाथुर बाथोन फानलौ संख्रै ओंखाम थ' लोगोफोर जानोसै आरोना आं दै सोमनानै जागोन आरोना